बेखिनियावनो मोनसे गोनांथार खौरां गाबोन बिटिसिनि गोदान सोरखारनि समायखिरा लानाय हाबाफारियाव गासै साबा सोद्रोमाफोरा समायखिरा लागोन बेनिनो सानैया UPPL नि सानैया BJP नि आरो सासेया GSP निफ्राय लागोन दा बिटिसिनि जिहेतु बिटिसिनि गोदान सरकारा मोनथामबो दोलोखौ लानानै दानाय जागोन मोनथामबो दोलोनिफ्राय गासै साबा सोद्रोमाफोरा समायखिरा लागोन बेनिनो मोनसे गोनांथार मख'जाथाव बाथ्राया जाहैबाय बिटिसिनि गोदान सरकाराव चिफ आरो डिपुटि चिफ मोननैखौबो UPPL दोलोनिफ्रायनो मोननो हादों बेयो जों बयनिबो थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां दा बिनिनो सोमोन्दै आसामनि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा बुंदों बिनि सोमोन्दै जों एसे खोनासंनि फै 5 জন ব্যক্তিয়ে অহাকালি শপত ল'ব 2 জন UPPLৰ পৰা আৰু BTCৰ চিফ আৰু ডেপুটি চিফ দুইটাই UPPLৰ লগত থাকিব ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ পৰা 2 জনে শপত ল'ব আৰু এজন GSPৰ শপত ল'ব কালি 5 জনে শপত ল'ব 2 from BJP 2 from UPPL 1 from GSP কিন্তু BJPয়ে চিফো লোৱা নাই ডেপুটি চিফো লোৱা নাই